सनाफोर नोंसिना एसे बारा जाद्रायबायदोंलै आयदाय हाजोबथारबाय गेमसि सना आंखौ हगारदो आयदाय गिनो नाङाहाय आदा जेम्स बेबायदि दाथु दुरबलखौ बेबायदिनो थुखायो जोङो मोजाङै थुनानै हो आब' गेमस्रि बे जेम्सखौ हालाहां आगै रिंखि बे फाग्ला जेम्सनि फेन्दाखौ पजिसनाव थुबाबो माथो हाबनोनो रोंला बे फाग्लानि फेन्दाया मासि गोरालै रिंखि आगै हाबाब बे फाग्लि नासफोरालाय आंखौ मा नांनायनि मा थुखावला जोबखोब्रा आंनावलाय मा नांनायनि दाथु दुरबल जानांगौ जाखो आंखौ थुनो नांलालै फाग्लिफोर आंखौ थुनो नांला आंनाव बेबायदि दाथु दुरबलनि बेमारानो गैफेरालै आंखौ हगारदो थोद बालनि मोजाङै थाना होहाय जेम्स बोरैबा बिजिया बायस'नानै थाबोबा जोंखौ दाय होनो मोननाय नङाहाय जेम्स फाग्ला आगै रिंखि बे फाग्ला जेम्सखौ बेबायदि थुबा जानाय नंला बायदि मोनबायहाय बे फाग्लाखौ हान्थु खेराय होनानै थुबासो हासिगोन बायदि मोनबाय आं जोबोद जारलायावसो थुफ्लांबाय आंबो जाबायलै सनाफोर जाबाय मानोथो गलि थुथाबबाय थानो नागिरखोब्रा आंखौलाय सनाफोर हान्थु खेरायबावनो आयौ आंलाय मानो हान्थु खेरायबावनांगौ जाखोब्रा सनाफोर नै फाग्ला जेम्स नों बेबायदि पजिसनाव थुनो होआबालाय नों हान्थु खेरायखानांगोन दा नोंथांमोना आंनि पानि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामहाय बालनि नायनायजोंल' जाया गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेबायदि पानि भिडिअ नायबाय थानो थाखाय